गुमैदान सोराङा बेरेफुंजानि बहा थांखो दे मानसिखौनो नुवाखिसै आङो सिखारजेननायनिफ्रायनो बहा थांखो दे बेहा गैयालै खौब्ला सिब्ला माखौ नायहरबाय थाखो बेलाय माने फाहामस्टाखौ मावनांगौ आगै थैगलायलायदों नै आयो फाग्लानि फैसायाव थाखोसो नामा सोरबा सिनाय नामा खुदुमनायखौलाय आदि आंहा बेखौ साननानै मावनायानो हाबलांलायलांबायसो गुमै बेखौ माने सोरखौ नोंनि फंबायखौ गुमै दानसोरांखौ आयै आगै मैया होननायखौ गोसोआव गैया नोङो गुमै बिफां हामा होनखाबाय समाजा मा साननांगौ जोंखौ सेस बिराद गाज्रि नोजोरजों नायगोन जोंखौ समाजा मानो दानस्रां जाबाय थाखो नोंलाहाय गुमै आंथ' लायरिया सानो गोसोखाङा सानो नाथाय गुमै दानसोराङानो गोसोआव फैबाय थायोबा आं मा खालामनो दे आयै हामा होनखाबायना हामा बिदि खुनु दुनियाव गैफेरा बिगुमैनि फंबायखौ लानाय बिबोनाङा लाथारोबा बिगुमैखौसो लायो बिब'आ लाबाय नालाय बिनानावाबो लानांगौ थारमाने होमब्लासो समाजा जेबो होना नों लानो मोनोबालाय नोंबो बिगुमै दानसोराङाबो बिगुमै लाजायोमोन खोमाहाय गुमै नै आगै बोरैबा जुदि नों जर जबस्थि दानस्रांखौ लायोबा आरो दानस्राङाबो नोंखौ लायोब्ला जेबो गैखाया दानस्रांनाव माखौ जाहोनो आंसो जाहोबाय थायो बेखौहाय आथोनाबो खामायनो रोङा दासिमबो बिराद खस्थ' मोनगोन नोङो आंखौ लायोबाथ' नोंहा जेबो सिन्था गैला बायसान्सआव आंखौ लानाय जायोबा आंना मोजां मोनबाथाय जि गाज्रिहाय गुमै थाखा फैसा दोन दौलत बेफोरनि फारसे जेबो साननो रोङा आङो बेनोथ' आगै खैफोदखौ देखायखाबाय बे आखाइखौ ओरैनो हाफ्लांदों नंदों नोङो संसार मोजां मोनजानाय नङा नोङो बिजों गुमैयाबो मानो बिदिथाय बिबोनांनि साननायखौनो एसेबो बुजिया बोरै बुजिनो आंलाय आंनो फसायोब्ला नंगौ फंबायखौसो सावहोनाय जालायलांबाय दांलै बेनि थालावनो बाजैयालाय आदा नों बाजैया थेंना मोनावसो थेंनानि हिनजावनि दख'ना फायदों नालाय बेखौनो लायदों मालाय दालाय फैगौ बियो र' आं सियार लायनि आलासियालाय माला फैयामोन मैया फैदों नै बेयाव जिरायदो थान्दानो बिदि आरोखि आलासिखौ सिनायदोंनो आंनि गदाय 2 नाम्बार दा मालाय आदायासो बे बैसोआवनो सानै माखौथो मानसिफ्रा बुंसोलायो गय जाब्ला सुनै फ्रि बिदि मेरि 1 गेट 1 फ्रि बिदि माने सासेखौ हाबा लाबाय सासेखौ फ्रि मोनबाय बिब' बिनानाव एखे थैनि देहाय दे आदा नोंनो खाफाल ओमफ्राय दानसोराङालाय बहा थांदों दानस्रां सानै साथाम दङ गोसो थोनायानो सोरबा सासेखौ लोगो लायैलायबाय बियो बिबाजैनाव फैसा बिनानै लांलायबायना दहाय फुङाव आइ नङैखौ बुंखोना नंगौखौ बुंखिसि गुमैयालाय हा बिबोनांजोंसो लाइन मारिलायबाय खोमा आलासि ओंखाम जालांफादों फुंबिलि नों थिनोबालाय जालांजायो आदा गोथावनो आराम जालांदो माथो फुंबिलिबो दंफैगारोलाय ओमफ्राय नोंस्रा बे मैगं एसेखौनो दाबो सायखानो हायासै आरो रायलायनोलाय एसे लेट जाबायलै न'आव खामानि गैयैखाय बेरायनो फैदां बाजै दसे दे जिरायदो दे फैदों मालाय दानस्राङाबो बेरेफुंजानि बहा ओंखारलांखोथाय बबेबा खामानि दं होननानै ओंखारलांदों मा ओंख्रि संगोन बाजै नै आदाया आंखौ ओंखाम जालांनो थिनदों हा जालांबानो जाबाय अमा लायखानाय दङ सबायजों संसै ओमफ्राय बेखौ एवनोसै जाया होमबा जायो नै फुंबिलि आगै गामि बेरायनो होननानै फैदोंमोन जेरावबो बेरायनो मोनासै दानस्राङाबो दिनै दस्रायावसो थांबावबाय नोंनो लांदो बेरायनो जागोन दे बाजै ओंखामखौ नों संदो होमबालाय आं लानानै थांसै हाब सिख्लाफोर गोजा उसुबिदा जाया बियो दानस्रांबो गैया आं थांफानोसै नामा हामफे खामफ्लायखौबो नांगौबा मोनास'हाय देलै थाङा ओरैनोसो होनदां जेरावबो सोफै बियो दोनबाय थाबा गोसोथोलाय मागोन ना मागोनसो नंलायलांबाय आं बिसोरखौ बिबोनांखौ लानोबा इसोरनाव गाबख'नानै ला आदा गाबख'बा मोनमारोना गाबनायखौ नायनो हायिनि इसोरा हरमारगोनदां ना गाबख'नानै ला मोनबाय बायो खोमा
आदा नोंना इसोरनाव गाबख'नाया बिदिखौसो होनो आरो जाम्बा जाम्बा गाबख'नाया बिदिखौ होनो मोरद गाबख'नाया माखौ होनो नोंसिनि बायदिब्ला थरख' थरख' गाबख'नायखौ होनो गाबनाय बेखौनो गाबख'नाय होनो जाम्बा जाम्बा बिदिखौ होनो नाय लाइमोन फुंबिलिजों थांफानो थां बेरायनो ओंखाम ओंख्रिखौ आं संना दोनसै जागोन दे आब' थ' लाइमोन जोंनि गामिनि दैसा सेरावनो बेरायनानै फैनोसै थांफाथारगौमोनलां थाथ' बाजै औ दे थाब फैफिन दे जागोन दे गुमै बिराद मोजां मोनो आं फैनानै ओमफ्राय नोंबो थांनो हागोन जोंनावहाय दे लांफाबा थांगोन दे औ बावनो जिरायसै औ बेयावनो जिरायसिगोन आंबो गामि ओनसोलनि फिसाइ जाफैना गामि ओनसोलावनो रायजो जाफैनोसो गोसो जालायलांबायहाय फुंबिलि आंथ' जेरावबो थांखाया गामिनि बेजोंनो हाबा जागोन आङो बा मालाय होमबा नोंहा गामियावनो मोजां मोननाय दङ देनाय खिथासाय सोर बियो आंनि बिखा बिख्लो बियो आंनि गोरबो सिंनि आमाय थुखोल आं बेखौ गोसो गोरबो होनानै जोबोद मोजां मोनो बा मासि खाफाल गोनांहाय नोंलाय दे मोनथारगोन दे बेखौनो मोनगोन दे हा सोरथो दाना खिथादो बियो रावबो नङा नोंनिनो बिगुमैनि फंबाय दानसोरां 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 समायगोना समायाहाय हो समायो मानो समाय जानो समायो आंना दानसोराङा गामियावनो मोजां मोननाय दंखायो आरो अब्ला आंनि साननाया फैमालसै दि दाना नोंहा खिन्थादो टाउननि सोर सेंग्राजों गोसथोलायो नोंहा फुंबिलि आं दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै नाथाय सानसेखालि मोनसे गामियाव आलासि जाहैनायाव सासे सेंग्राखौ जोबोद फसायदोंमोन नाथाय बेहाबो गामियावनो फसायनाय दंखायोनो है नोंहालाय मानोथो सिन्था टाउनाव थाग्रा सिख्लायालाय टाउनाव मेरला मोजां सेंग्रा दंखायोना है ओंखाम जायोला ओंखाम ओंख्रि सुजोबबाय गासिबो मोनजोबबायना हा माथो तु सिरियास रायलायखो सानैजोंलाय जिखुनु इसोरा आंनो होखासिगोनलै एथ'ग्राब गाबख'नायनि खोथा होआ जायो इसोरा ना मा होनो फुंबिलि औ नंगौथ' आदा इसोराखि एथ' गाबख'नानै बिनायखौ होआ जायो लाखिखादो आदा गोसथोनायबो गैखायानो बेना आं लाथारनो गोसोलै बेबा गुबुन हौवाजों हाबा जायोबा हौवायाबा माबादि आखल देखायगोन जा बुदलाबायो हौवाफ्रा एसेयावनो ओरैनोबा आरो खेलखौनो लाया सोरबा हौवाफ्रा जि दाल साराथार ओंखायनो आंनो लानानै आंनो मोजाङै जाहोनोसै बिब' बिनानाव मोजां अनलायथोंसै गुमै नों आंखौ लाखिनोबा बडि बानायग्रोनांगोन आब'आ जि मोदोम गिदिरना बुलायनोनो हानाय नङा नों आब'जों है मा बुलायलायनांगौ जाखो नोंसोर बिब' बिनानाव सानैजों अनलायनायनि गेजेरजोंसो ना बुलायनांगौनि दरखार गैया आं सानैखौबो मोजां अनगोन मिसनो आयौ आदायाबो मा होनखायो लानो गोसोथार खोमा बिबोनांखौ ओमफ्राय फुंबिलि मालाथो लाफैयो नोंलाय दानस्रांखौलाय मालाय नङा बेवाइसो जायो दानस्रांनि गोसोथोनाय अनलायो सानैजों बेरायहैलायबाय थायो दा बबाव थाङो गावसोर सानैजोंसो मिथिलायसिगौ थांलाय फैलाय खालामबाय थायो जोंनावबो थुदो आदा ओंखाम जाहैसै लाइमोन हा थुदो बेयो मोजांमोन ओमफ्राय बे एक्टरा एसे इमसनेलसिन आरो ओमफ्राय फार्स्ट पार्टआ इन्टारेस्टिं बांसिन ओमफ्राय बे एक्टरा एसे बांसिन इमसनेल जादों